sedelai munsukul pulailai dinini gahai radabawno dङ सासे बर' सिख्लाया गावनि लोगोनि हाबायाव ब्लाउज गाननो होननानै बियो दर्जिनाव सिलायहैनो लांदोंमोन। दर्जिया बिनो 10 दिननि सम होदोंमोन, नाथाय 10 दिननि उनावबो बे दर्जिया बे सिख्लानो ब्लाउजखौ सिलायनानै होनो हायाखैमोन, जायनि थाखाय सिख्लाया गावनि लोगोनि हाबायाव ब्लाउजखौ गाननो मोनैनि जोबोद दुखु मोनबाय। बेनि थाखायनो बियो दर्जिनाव फैसाखौ बिफिनबाय, नाथाय दर्जिया फैसाखौ होफिना। सिख्लाया रागा आरो दुखुखौ लानानै बियो एफआइआर हैबाय। बेनिफ्राय फिसा खोथानिफ्राय गिदिर जालांबाय, गिदिरनिफ्राय गिख्रंथाव महर लाबाय। खदाव बियो दर्जिखौ बोनानै लांबाय। बेनि उनावहाय दर्जिया बे केसाव जेननांबाय आरो सिख्लाया देरहाबाय, जायनि थाखाय दर्जिया 7,000 फाइन जुर्माना होनांबाय। दा बे जाथायनि थाखायनो भारत गभर्नमेन्टआ गासैबो दर्जिफोरखौ मोनसे नटिस होयो जेन बिसोर टाइम मथे ब्लाउज दखना पेटिकोटखौ सिलायनानै होयो, नङाबा जाय सिलायनो होयो बिसोरो टाइम मथे गस्ला ब्लाउज दखनाफोरखौ मोनाबा बिसोरो केस होगोन आरो केसाव अटोमेटिक बिसोरो देरहागोन। बेनिखायनो दर्जिफोरा दा सांग्रां जानाया मोजां, टाइम मथे गस्लाखौ कास्टमारफोरनो होनाया मोजां। आं आसा खालामो गासैबो दर्जिफोरा टाइम मथे गस्लाफोरखौ दिहुननानै होयो। जुदि टाइम मथे हाया सिगाङावनो बुंनांगौ। होमबा दिनैनि रादाबा एसेनोसै। ओइ थांफैदोलाय, मा बे निउसआ सैथोमार ना? निउस होग्रा मानसियानो जेबो मिथिया, सैथोथ' आरो। होमबालाय माथो दर्जि सिलायग्राफ्रा गिनांसिगौलाय। टाइम खामानि मावनानै होखानांगौ ना बिसोरबो। बेनिखायनो बे सिख्लाया थिगखौनो मावदों जाय कमप्लेन होदों। जाबाय दे जाबाय। बेनिफ्राय नों मा बुंनो नागिरदोंमोन दहाय बुंलाय? गोजां बोथोरनि सुवेटार बायनो फैसा नांगौमोन आंनो। आयौ बाला, थांनाय बोसोरनि सुवेटारालाय? बियो फिसा जाबाय। नोङो गस्ला लंपेन्ट मानो बिबाय थायो? होमबालाय आंनो मानो फैसा होआखै? आं बिजनेस मावनोसै। आयौ बाला होनबा जाया। आंनो बिजनेस मावनो फैसा नांगौ। उनावहाय आं नोंनो फैसाखौ डाबल होगोन। साननानै ला, नोङो आंनाव इनभेस्ट खालामदों। आयौ बाला, मा बिजनेस होगोन नोंलाय? होगोन आंबो माबा मोनसे बिजनेस। जाय खामानिखौ जोङो मावग्रालासिनो बयनोबो खिन्थाथिङो अब्ला खामानिया जाया। ओमफ्राय नोङो फैसाखौ लानानै बाहायजोबबालाय? आंहाबो नोंनि सायाव फोथायनाय थानांगोन ना? नोंबो गेरेन्टि होनो हानांगोन। मा बिजनेस मावदों बेखौ आंबो मिथिनांगोन ना? इनभेस्टार जाहैबाय हिसाबै। इनभेस्टार नङा, इनभेस्टरसो। जियानो जाया मानो बुजिबानो जाबाय ना। आंनो फैसाखौ माला होगोन? आंथ' फैसा होगोनखौनो बुंथ'वाखैना। बे स्टुडिअ'खौ बानायनायावनो बेसेबां फैसा थांदों मिथिबाय? बेसेबां थांदों? बिराद बुरजा थांदों। दा साननैसो ओंखाम रानजानानैबो थानांगोन मिथिबाय ना? नोंहालाय मानो एथ' गिदिर स्टुडिअ' बानायनांगौ? देखायनांगौ ना आंहाबो क्लिअ'पेट्राखौ। बे क्लिअ'पेट्रा मोख्रिया जोंनि निउस चेनेलखौ लाबायना, बेनिखायनो बेखौ गाख्लायनांगौ। दसे उनाव आं क्लिअ'पेट्रानि मुङाव मोनसे आर्टिकेल दिहुनगोन आरो बिनि मुङाव मोनसे गाज्रि रिपर्ट बानायनांगौ। मालायखौ मानो गाज्रि रिपर्ट बानायनानै होनांगौ नोंलाय? नों मा बुजिनो थाम्फै फिसा, नों जेबो बुजिया। आरो क्लिअ'पेट्राखौ नों मिथिगौ बियो माबायदि मानसि? आं मिथिनोबो लुबैया। आं गावखौल' मिथिगौ आयै, आरो आंनि थांखिखौल'। आं थाबैनो माहाजोन जानांगौ, थाबैनो बिजनेस खालामनानै आं बयनिबो गोजौआव थानांगौ। कनफिडेन्सआथ' ओरैबायदिखाहाय नोंना आइजौ बाला। नों आर्मि पुलिस जाबाय बायोबा खम गावनि जुनियरफोरखौ बिराद साजा होगोन, टर्चार होगोनहाय नोङो थाम्फै। जाय मानसिया पारफेक्ट खामानि मावा बिसोरखौलाय साजा होखानांगोन। जेरै आं। नोंना खुगायानो बारा, खामानि मावनायनिफ्राय खुगायानो लेब लेब। आयौ बाला, बिमाखौ बिदि बुङो नोङो? जायखिजाया आंनो फैसा नांगौ, आं बिजनेस खालामनो। बिजनेसा मोजां जायोबा आं नोंनो डाबल फैसा रिटार्न खालामगोन। आयौ, नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैयाबा एग्रिमेन्ट खालामबानो जाबाय। बेवहाय आंहा जेबो आपत्ति गैया। आं बिजनेसाव रावखौबो थगाया। बेनिखायनो आयै, आंनो फैसा 1 लाख हो, आं बिजनेस खालामगोन। आयौ बाला, बिहुजादैहाय 1 लाख फैसा? ओंखाम रानजासिगोन साननैसोनि उनावनो। बेसेबांबा गिदिर निउस चेनेल बानायनानै लाबाय आं। नोंहा आरो 1 लाख फैसा? आंहा नोंनि सायाव बांद्राय फोथायनाय गैयाहाय। होमबा नों आंनो फैसा होआ? गैया, ओरैनो फैसाबो गैया। आंलाय सानदोंमोन 10,000 होगोन होननानै। होमबालाय 10,000खौनो होदो। 10,000बो गैयाना? माथो नोंलाय होगोन होननानै साननायमोन? गोसोजों साननायावलाय माथो लस जायो? गोसोजोंलाय आङो अख्रांनि हाथरखियावबो जिरायहैथ'नो हायो। होमबा नोङो आंनो बिजनेस खालामनो फैसा होआ? ओहो, गैया।
जागोन दे आं हारसिंनो बिजनेस खालामनो फैसा नागिरगोन बाथामेस बिदि होननानै नोङो आंनि मुङाव दाल लानाङा मिथिबाय आं बिजनेस खालामथारगोन आंखौ नों फोथायै फोथाया मिथिया नाथाय आं बिजनेस खालामगोन आंनि थांखिया माहाजोन जानायसो आं माबायदि माहाजोन जागोन बे आंनि आखायाव दं नों आंनो फैसा इनभेस्ट होआ जाखो मा जाखो आंहाबो खर' दं मेलेम दं खुगा दं नोङो बे खंग्लाय स्टुडिअ'आवनो बाथ'रि फरायबाय थानानै आइया बाला माबायदि फिसाजो बे आंना बोरै जाथारखो बे बाथामेस गथ'आ बिजनेस बानायनोनो मा बिजनेस बानायनो बेलाय दाबो बैसोआनो जायाखै मेट्रिकआनो पास जायाखै आंखौ पुलिसफोरा मिथिबा हाजिरासो मावहोदों गथ'खौ होननानैसो बुंलाबायगोन बेराद फारसेथिं क्लिअपेट्राजों कम्पिटिसन नांनांगौ आंहा मोनसे बिराद मोजां आर्टिकेल लिरनानै गोसोम फैसा बानायो होननानै बुंनांसिगोन बेखौ आङो टारगेट खालामनो हायाबाबो बेनि खर'खौ आङो जोंखैगोन जेब्ला खर'नि मेलेमा खामानि होआ जागोन होनबा रावबो फाग्ला बाग्लाया खामानि मावनो हाया बेनिखायनो बेखौ आङो डाइरेक्ट एटेक खालामा बिनि मेलेमखौसो एटेक खालामगोन आङो बे क्लिअपेट्रानिखौ मानसियाखै बियो आं बिजनेस बानायनो होननायखौ आइया फोथायलायाखै मोजाङानो जादों दे आंखौ फोथायैया गोहोसो मोनदों आं गावनि थाखाय जुजिनानै लानो गावबो आंनो खामायनायनि राहा दिहुनना होनो हाया आंखौ मटिभेटबो खालामनो हाया बांसिनसो डिसरिसपेक्ट खालामबाय थायो आइया आंखौ बेनिखायनो आं गावनि मानसिखौनो आङो सुथुर साननानै खामानि मावगोन आरो माहाजोन जागोन दा माहाजोन जानो थाखायनो फैसा एसेखौनो मोना फैसा 20,000 30,000 मोननायमोनब्ला आं बिराद मोजां बिजनेस खालामसिगौमोन आबैनाव बिनो थांबाबो आबैया गैयासो होनखागोन होमबा आं सोरनाव फैसा बिनो आङो सोरनाव फैसा बिनानै आङो बिराद गिदिर माहाजोन जानो हाबावगोन आं माबा मोनसेथ' राहा ओंखारथारगोन खोथायावनो दङ जोङो जाय बुस्थुखौ गोसो होनानै हास्थायो बेखौ भगबानानो फैनानै होफैयो होननानै बेनिखायनो आं जेबो सानालासिनो गावनि थांखिखौल' आङो जाफुंहोनो जुजिबाय थागोन मा थिग जाय खामानिखौ आं मावनो लादों बे खामानिया आंनि साखाथियावनो दङ आंसो नुवाखै लामाखौ आंसो नागिरनानै मोनाखै बेनिखायनो जियानो जाया मानो हाखराव गोलैगोन गाखोफिनगोन गोलैगोन गाखोफिनगोन होमबाबो आङो माहाजोन जागोन बापावै ओइ थांफै मा हारसिं हारसिं जिरायनानै दङ थांफै आदै औ बुं आदै नोंनाव फैसा जागोन नामा मानि फैसा चक्लेट जानो ना मेथाइ बायनो बिजनेस खालामनो मा होनदों बिजनेस खालामनो होननानै बुंदों आंनो बिजनेस खालामनो फैसा नांगौ आदै नोङो आंनो इनभेस्ट खालामोबा डाबल खालामनानै होफिनगोन आङो मानो बिजनेस खालामनांगौ जाखो नोंलाय दानोलाय नों फरायनाय मानसि फरायनाव नों दाबो मेट्रिकखौनो होआखै नोंना बैसोआ दा फरायनायनिसो गेलेनायनिसो मानो बिजनेसनि माथा मारिनो नागिरदों नोंलाय मानो फैसा खामायनो नागिरदों आं बिमा बिफानाव फैसा बियै मेंबाय गोसोबायदि जेबोखौनो लानो हाया आङो थाइसे थाइनैनि सेम्पु फोननो गोसो गैया आं ब्रेन्डेड सेम्पुसो फोननो गोसो जादों जाय बुस्थुआ देहानि थाखाय जेबो खहा खालामा आं ओरैबायदिसो क्रिम फोनगोन जाय बुस्थुआ आंनि स्किनखौ जेबो खालामा आं ओरैबायदिसो गस्ला गानगोन जाय गस्लाखौ गानबाथाय आंखौ रयेल नुयो बेनिखायनो आदै आंनो फैसाखौ होदो आं बिराद मोजां खामानियाव बाहायगोन बिराद मोजांनि बाथ्रा बिराद मोजां खोथा सानदों नों नाथाय आंनाव फैसाबो गैयाना माथो नोंलाय बिफानाव सम्पति बिबाय थायो बिफानिफ्राय मोननाय सम्पतिखौ बेनिफ्रायनो आंनो एसे माबा मोनसे बेबस्था खालामनानै होदो बापावै मा जातनि गथ'लै बे थांफै देलायालाय माबा सम्पतिनिफ्राय खावसे माबा माबि होदोसो होनलायलांबाय आं बांद्राय बुरजा बियाखै दे आंनो 10,000 होबानो जाबाय बेनिफ्रायनो आं माबा मोनसे खालामगोन 10,000 बेजोंहाय मा बिजनेस खालामनो नंलाय आरो आङो 10,000बो गैया दाथ' गोदान आलासि फैहां जादों आरो आङो न' फिसा लुबायना आदै नों मा खालामदों खालामा बेखौ आंनो नाङा आंनो फैसा होनो हायोबा होदो होनो हायाबा जेबो बुंनांला होनो हायाबा हाया होननानैल' बुं आंनो बिदि जादोंखौ आं खोनासंनो बायो बिदि जायो नामा मानसिनाव थानाय थायैखौ रायलायाबा दंनाय गैयैखौ खोन्थालायाबा बोरै मिथिनांगौ जाखो आंनो जायखिजाया हाया होननानै खोन्थाबानो जाबाय आं हायालै गाज्रि मोननाङा दे थांफैदेलाय ओरैबाबो आं न' फिसा लुदोंना थोरिनि न' बे न' लुनायावनो एसे एनै फैसा थांगासिनो आंना आरो आं एसे खेथि बाथि खालामनो नागिरदोंना आरो आं बिफानिफ्राय मोनाखैब्रा आल'सो मोनदों आं फैसा थाखा मोनाखैना जाबाय नांला आंनो बापावै देनजारलै बे जोंना थांफै देलाया बिमायासो फोरोंदों ना मादोब्रा बे दाउस्रि देलाया गाव बिनो हायैखौ फिसाखौसो बिनो होबाय नामाब्रा रौ आं फन हरनि हेलौ आं बिजिथार दे माबालै थांफै देलायखौ लोगो मोनदोंमोन आं नै लामायाव आंनाव बिजनेस बानायनो फैसा बिदों माथो आयौ बाला नोंनाव फैसा बिदों नों मिथिया होमबा नों बिनो होआखै आयौ बाला आंलाय मानो बिनो होनांगौ
आच्छा दे होमबालाय होमबा बिमाया मिथिबावा डेन्जारलै बे गथ'आ डेन्जार जागोन बे डेन्जार जामारगोन कनफिडेन्सआथ' बिराद मोजां उनावसो नायनोसै मा जायो नै बाजै नों जेराव नागिरनायो बेखौ इउटुब होननानै बुङो ओमफ्राय नैबेखौ बुङो फेसबुक बेखौ बुङो वाट्सएप आरो बेखौ बुङो इन्स्टाग्राम नों जुदि फेसबुक इन्स्टाग्रामखौ नायनो लुबैयो होमबाना नोंनि एकाउन्ट खुलिनांगोन आं जेबो रोङाहाय ओरैनोल' आ नामखौ आन्था नायनो रोङो आरो बाजै बिदि रोङा होननानै बुंबा आदाया नोंखौ जाम्बि साननानै गुबुन हिनजाव लाबावबा लानो मोना माथोनो सानै हिनजाव आदाया नोंखौ फाग्लि साजायनानै गोदान हिनजाव लाबोबा मा खालामनो नोंलाय हामाहाय गावनि बिदाखौ बिदि बुंनो बिदाबाबो बियो सासे हौवासो ना नोंनि हौवासो आं आंनि आदाखौलाय सापर्ट खालामगोन नाथाय नोंनि फिसा हिसाबै आं माबोरै सापर्ट खालामनो मानो होनोब्ला नों सासे हिनजाव मानसि आंबो हिनजाव मानसि नोंनि दुखुखौ आंबो बुजिनांगोन ना बेनिखायनो आं नोंनो दिनै गासैखौबो फोरोंगोन नों खालि आंनो हौवा मोजां नागिरनायाव हेफाजाब होबानो जाबाय मानो होननानै बुङोब्ला आं नेवलाखौ गोसो थोनो बाबाय आरो आंनो फन होनायखौ बियो बिफिननानै लाबाय होमबा बाजै नोंनो साननानै नायलाय जाय हौवाखौ आं एसेबो मोजांखौनो मोना बे हौवाजों आं माबोरै रायजो जानो बेबो नंगौ हाबा जानायाबो गोरलै नङा जाय हौवाजों हाबा जागोन बे मानसिखौबो जोङो मोजां मोननांगोन बे मानसियाबो जोंखौ अननांगोन होमबासो मोनसे नखर संसारा गोगोम जायो हौवाया हिनजावखौ अनाबा हिनजावा हौवाखौ सुखुआबा बे नखरा मोजां जाया आरो गथ' गथायफोरनि साननाय हनायाबो गाज्रि जालाङो मावनो लानाय खामानिखौबो मावनो हाया जालाङो बिराद खोथा दं होमबाबो बाजै बेबायदि नोङो जाम्बि जानानै थाबा जागोन नामा नों जेसेबां जाम्बि जागोन एसेबांनो गाज्रि जागोन बेनिखायनो नों मोनसे खामानि माव सासे हौवाजों नोङो फन रायलायबाय थाफ्ला सोरखौबा गोसो थोनाय बायदि खालाम होमबानो आदाया नोंखौ बोरैबा मेगन सानानै नोंखौ गोसो थोगोन नोंखौ गावनि गार्लफ्रेन्ड बायदि दाव अनगोन आंलाय सोरजों रायलायनोसै आं रायलायफिननो रोङा नोंना बिदि बुंनायावनो दिना थाङो मा जालायखो आं मैया ब्लाउस गोदान अर्डार खालामदोंमोन आयै बे ब्लाउस गोदानखौ सोर लानानै थांखो मा ब्लाउस गोदानहाय आङो मैया ब्लाउस गोदान अर्डार खालामदोंमोन बे ब्लाउस गोदाना बहा थांखो आङो सुनानै दान्दायाव लामनानै दोनदोंमोन नोंनि ब्लाउस गोदानालाय बहा थांनांगौ जाखो आरो मानि ब्लाउस गोदान बेलाय आयै थबा नोङो ब्लाउस अर्डार खालामदों आंखौ दा बुंनाङा हौवा मानसियानो ब्लाउस गानो नामा आं गानो आं रिल्स बानायनायाव नांगौ आंनि ब्लाउसआ गोमाबाय नोंनि ब्लाउस गोदानाबा बहा दङ दाबा सोर लानानै थांखो आङो बायरावनो लामनानै दोनदोंमोन जागोन आंनि ब्लाउसखौ नों गानबानो जागोन आं डिजाइनार ब्लाउस अर्डार खालामदोंमोन आंनो नांगौ आयौ नोंखौ मा होनबावगोन आं दावखा देलाय आङो बाजैनो माबा माबि फोरोंनो थांदों नोंनि ब्लाउस गोदानखौ सोरबा खावनानै लांबाय खोमा नों बेवहाय डिस्टार्ब खालामनाङा डिस्टार्ब आंहा ब्लाउस गोमादों नोंहा डिस्टार्ब होनदों थांलाय मोजाङै नायलाय बारिफोराव बोरैबा बारजों गोलैहैबायदों खोमा नायलायबावनि आं मानो बिदि जाखोथाय बाजै बियो मानो हिनजावफोरबायदि ब्लाउसो गाननो लुबैयो माथो बुंबावनो आरो दे बाजै बेफोरखौ बाथो आं जेखौ बुंदों बेखौ बानाय होमबासो आदाया नोंखौ अनगोन आं नोंनि मुङाव एकाउन्ट बानायनानै होगोन आं सासे मानसिजों रायलायगोन बिनि उनाव बे मानसिखौ नों लोगो हमैफ्ला बिदि मावनो हायाहाय आं होमबालाय नोंखौ आदाया अननाय नङा दानि जुगाव गाज्रिजों मोजां जायोबा जेबो मुलाम्फा गैया गाज्रिजों गाज्रि जाबासो अनलायो मोजां मोनलायो बेनिखायनो आंनि खोथाखौ मानि बाजै आरो आदाखौ रिग्रेट खालामनायाव आं नोंखौ हेफाजाब होगोन दे नों मा खालामो खालामदो दे होमबालाय आं नोंनि मुङाव एकाउन्ट खुलिनोसै दे मा खालामो खालाम बाजैनि मुङै आं दिनै एकाउन्ट खुलिनानै मानसिफोरजों रायलायफ्लानोसै उनावहाय मानसिया लोगो हमनो होमबा आं बाजैखौ थिनहरनोसै बे आदाया जेब्लासिम नेवलाखौ आंनो होनो नागिरगोन अब्लासिम आङो बिदिनो खालामबाय थागोन आदानि एगेन्स्टआव खामानि मावगोन दा अमा राजा नों आंखौ नेवलानो होनो नागिरग्रा ना आंबो बिदिनो उल्था पुल्था खामानि मावगोन मानो होनोब्ला आंबो नोंनि बिनानावसो थाबैनो आंहा जाथिखौ माबा मोनसे खालामाबा जाला जाथिनि जायगायाव नेवलायासो आंखौ गोसो थोबाय थाग्रा जाबाय दिनै आं जाथिनि खाथियाव थांनानै आं थैनोसै होननानै बुंहैगोन जाहाथे जाथिया आंखौ गोसो थोयो आच्छा बारु थाइबानि लारु नों बेवहायनो थाबाय था आङो मोनसे पार्टिजों मिटिं दं जागोन सार वाइला जामाइला आंना बिखुङा साला स्पिड ब्रेकाराव हुथ्रुजुनानै बिखुङानो बोरैबा जाजोबबायलै दा बिबानि खिथु थांनानै नायाबा जानाय नङा सोरजों मिटिङाव थांदों बियो गारि सलाय जानजि साबाय एसे गय जाहैनि गय जाहैनो ने आं
आंबो बिफानि खिथिखिथियाव थांनि बा बिफाया फन थिखोलायाखैलै बिराद इगनर खालामथारो माथो आंना बिफाया आंनि फनखौ फारसेथिं लाजिनोबो ओंखारलायलांबायलै आं गावनि गोसो थोनाय सेंग्राखौ बा सिख्लाखौ होसोखुमानाय बायदि होसोबाय थानांगासिनो आं बिफाखौ लासिंसिं सोरबा मिथिबा मा सानगोनलै बिफानि फाग्लासो होननानै सानगोन माथो आंखौलाय थाब राव मा फाखन होयो नाहैनो आं बिफाखौ बेथ' आं मिथिनायाव रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमफिनगोन बायदि मोनदों आं बेनि खायदा बोरायखौ नागिरनांगोन आं मा खायदा बाहायो बोरै थगायो गावनि मेगनजों खोमाजों मोजां नट खालामना लानोसै बेनिफ्राय बेखौ बिफाबाबो खोमा साफ्रेगोन होमबासो इयो मोजां जागोन जेने थेने फ्लाइटनि टिकेटखौ मोनफिननायखायसो जोंलारि नोंनि खोथाखौ साना नंबाबो सानफ्लांबाय थानांगौ जादों एन्टनिय'नि बिमाखौ नुनानै गोसोखौनो मानो आं गनाया गनाया मोनदों मिथिया जायनि थाखाय आङो सानसेयावनो जापान रिटार्न खालामनांबाय बेबो बोरैबा टिकेटखौ मोनसननायखायसो आं मोनहैजासे मोजाङै थाबानो जाबाय नों जोंलारि खोनासं आं हटेलाव थांबाय थाला डाइरेक्ट बे सिख्लानि फारसे लानानै थौ आंखौ सिख्ला माने जोंलारिनि फारसे नामा आरोलाय सोर दंबावो जाय मानसिया आंनि जानाय लोंनाय उन्दुनाय गासैखौबो थुबुल थुबुल खालामनानै होदों बे सिख्लानिसिमनो आंखौ लानानै थौ जागोन मेडाम नोङो लागेजफोरखौ लानानै हटेलाव दोनहैदो दे आं मेडामखौ लानानै थांगोन अके मेडाम नोंथाङा सिन्था खालामनाङा जोंनि माखासे मानसिफोरा एन्टनिय' आरो जोंलारिनि गुमुरखौ मिथिखायो बहा दं होमबालाय माथोबाव लानानै थौदो साला रायजोनि खामानि मावनांगौबो एसेबां मुस्किललै फैसाखौ जाख्ल'जोबनानै खारनोसै खोमालै आं गुबुन हादराव ना हारिनि खोथा सानगोन ना रायजो राजानि खोथा सानगोन ना हादरनि खोथा सानगोनलै आं साला खायसे अफ्रि बियो खायसे गुन्दै बियो खायसे फैसा बियो खायसे लामा बियो खायसे स्कुल बियो आं मालाय बबेयाव मा खालामख'ना होनो हानोब्रा दाइट मा एसे खस्थ'ब्रा जियानो जाया माने लोगोफोर बिराद गेदेर एनाउन्स होखानानै दोनखानोसै जोंहा 14 नभेम्बरसिम भिडिअ लाबोनो हानाय नङा नोंथांमोना बेखिनियाव मेगन मिसिनानै नेनानै थाबानो जाबाय आखि 14 नभेम्बरनि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन खोन्थानानै दोनखाबाय बेनिखायनो एसे बुजिलायदो आरोखि बेनि उनावहायसो मोजां दाखालि मैया दुम्पावा नोंथांमोननो खोन्थाखादों नङा होमबा सानब्रै ना सप्तासे जाखागोन होननानै दोनथ'नोसै आं बाय